सुनाफोरानि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय माइजि फरायनाय महर लानसिनाफोर दामखै इनफाय ब्लगखौ फ्राजोबसिना खालामनो जाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बायदि खुसि खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलामोन जाबाय आरोना फुंनि हाबाफारि जोबस्रांबाय ओमफ्राय ओंखारलांनांसिगोन उफाय गैया जोलैनि जाना बारा थिग जायाखै आरोना मोनसे उनाव मोनसे जागासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसे हालोदा मा जानानै दङ आं बेनि सिगां ब्लगआव फोरमायदोंमोन ना सुनाफोर स्कुलाव थांदों फार्स्ट टाइम होननानैहाय बिदानि स्कुलाव होननानै आरोना बेनि उननि अबस्थाखौ नायदो नोंथांमोना आरोना आं एसे सुट खालामनानै दोनदोंमोन दहायो थांगोन मा थांगोन स्कुलाव थांगोन दिनै थांगोन माला थांगोन गाबोन थांसै मा थांगोन गाबोन गाबबाय थानाङा दे मा सुना स्कुलाव आं बैयाव ओरै थालानि ओरै गाहायाव नेबाय थागोन गाबै मेगनानो बुजाबाय भगबान स्कुलाव थांनो होनबानो गावासो मोदै रथ' बा हा अबाव नों स्कुलाव थाङाबा आं नोंखौ अननाय नंलाथ' आं नोंनो नै साहाबो होनाय नंलासो आं गाइखेरबो होनाय नंला आङो बयबो थाङो ना मा लोगोफोरा नोंना लोगो जाजोबसिगोन ना नोंसोर गाबबाय नालाय ओंखायनो लेखाखौ फरायहोथ'वाखै नों गाबाबाथाय ना बै थालाखौ बन्द' खालामनाय नङा दे गाबलाबाथाय ओमफ्राय लेखा फरायबाथाय थालाखौ बन्द' खालामनाय नंला दे दिनै नों गुजुदों नालाय मुलि लायनानै जानोसै ओमफ्राय लोमजानाया मोजां हामथोंसै दे गाबोन थांगोन दे मा आया होमबालाय आं माबा बै स्कुलाव थांग्रा गथ'फोरनोसो मेथाइखौ हैनोसै आं मेथाइ बायनानै नोंखौ अनला आङो होमबा दे अनला होमबा आं नोंखौ दे नों हारसिं थानोसै हारसिं थागोन हे भगबान नांगौबा हारसिं थाबावगोनसो बुरै दं बिदि थानोसै आरो नोङो स्कुल थाङाबाथ' जाम्बि जायो मा लेखा रोङा नालाय नोङो मेथाइ बायबाथाय दखानाव फैसाखौनो हरनो रोंनाय नङा 1 2 हरनो रोंनाय नङा फैसाखौनो दखानदारा नोंखौ थगायगोन स्कुलाव थांबासो फैसा साननो रोङो 1 2 साननो रोङो ABCD साननो रोङो ओमफ्राय नोंनि नामखौबो लिरनो रोंगोन बाबानिखौबो लिरनो रोंगोन मामिनिखौबो लिरनो रोंगोन आदानि नामखौबो लिरनो रोंगोनथ' नोङो आबैनिखौबो लिरनो रोंबावगोनसो नोङो स्कुलाव थांबासो लिरनो रोङो मा दा लिरनो रोङाखै ना नोङो रोङाखै थांबा रोंगोन दे थ' मुलि लायनोसै ओमफ्राय गाबोन थांगोन दे मादे दिनै रेस्ट लादो दे मैया सानसे थांनायानो हेरेसमेन्ट जानानै फैबाय बेहा गाबु फुबु रथ' आं स्कुल थाङि मानसिखौ बामलाथ' दा रागा जोंबा फिसौसो गारनानै फैगोन आं मोजां खिथा थांगोन थाङा गाबोन थेवबो गेरेन्थि गैया दान्दिसे उनाव बेयावसो दुखु दाहा गाबफैबावबाय आरो दे नाया आं नोंखौ देखायाखै आंखौसो हेल' गाइस गाबनो हालाय मा हामा आं लाङाना दिनै लाङा हागोन हायाथाय मानसिखौ बिराद जाथारदों बेयावसो दुखु गाबफैबावबाय दे हामा सिथा हामा आं बिदिबा अननाय नङा मा अननाय नङा आङो दे गाबना दे हामा दसे बामनानै लाबाय आङो जा रौ गाबबायसो आरोना मा होनबावनो नै गावा नै जि आखिनो रोंजोब्बाय नै जोंहा बेफोरावनो फरायनानै लेखा गोरों जानोसै जोंहा स्कुलाव थांलायला नै ना मा नोंगौ बिदियावसो फरायनोसै लेखाखौ नोङो अबावथो फरायनो अबावथो फरायनो बेस्रा बै थांजेननाय अंगनाबादिखौसो जि गोसोखांगासिनो मानसिया बेयावसो थांनो जाहैबाय माने बेयाव बिमाया जिरायफानो मोनो नालाय बेखौसो आरो बेना बेयावबो बिमा जिरायफानो मोनबालाय जागौमोन जाहैबाय आरो हाबाब जेरावबो बिमाया बोरै जिरायफानो मोनबाय थानांगौ जाखो सुना देरबायना नोङो दाख्लै उन्दैमोन नालाय ओंखायनो जिरायनो होदोंमोन मामिखौ दा एसे देरबायना नोङो ओंखायनो दा मामिफोरा बाहेरायावसो नेबाय थानांगौ स्कुलनि खाथियाव दे जों बिदियावनो फरायनानै जोंहा गोरों जानोसै नै
माबायाव गाहायाव फ्लराव ओमफ्राय नै बिदि जाला मालायाव जोंना भगवान फैदो थांसै रेडि जाबाय ना नाबा दानो हामनाय नङा नों गुजुबाय थादोंना फैदो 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 बेखौ नायबाथाय माला थांनो फैदो दा फैना नायफिन फै गादा बुसिसि बेखौ नायबाय थानो नोङो हा आदाया स्कुलावसोबा आदाखौ नायजानो गिबावबाय नोङो ओरैबादि समस्या नोंजों फै दा नायगोन फै लालायबाय नै गुजुनायनि गगा एसे दङ नालाय इनिबो हरलायबायथ' माबा गुदुं जानाया हामलायबाय ओमफ्राय माबा गुजुस्रो जालायबाय समस्या बेफोरजों थ' तिनस' फैदो आया सफैबाय माने जोङो बेबायदि हेभि जेबो गैया बेफोरसै आरोना नैहाय मोजांबाबो गाज्रिबाबो माथो होनबावनो दाख्लैनिफ्रायनो रोंगासिनो दङ आरो नैबेखौ बे बिब' मोनाव नुदों नालाय आब' मोनबायदि पापर हा नों रागा दाजोंखा स्कुल थाङि मानसिया आं रागा जोंदों नोंखौ जाला माला बुंनोखाया नोङो खालि गाजाबो होनदोंबो नायगोनसै आङो बिमायाबो नै ओमफ्राय मा होनना बुंबावनो अमा बेदराबो जि साइज मोनलै दिनै आयु खिन्थु अमाखौ लाबोआसै आं एसे बांसिन मोननायखौ लाबोबाय आं अमा बेदराबो 100 थाखा ओमफ्राय बेहाबो एसे बांसिन गोलैयोना 100 थाखानिबा नोंथ' दिनै मेथाइ मोनजायामोन स्कुलाव थाङिया आं गाबोन थांगोन होननायखायसो आं दिनै जाहोबाय गाबोन थगायगोनसो नामा आंखौ नोंलाय थगाया मा थांगोन थांबानोथ' बायना होगोन थांला गाबोन आयै सना गाबोनसो मिथिगोन र' ओमफ्राय नै जोंना गुदाम बादिसो आरोना गेलेग्राया भगवान दे जिरायफै गस्ला गानस्लायनो फै दान्दिसे उनाव फिसाजोखौ मुलि जाहोखां आरिखां आहाबो नै रेडि आरोना रेडि माने सुबाय आरो नै ओमफ्राय लोगोआव नै जिरौ मिरौ सबाय बिमा दङ दाख्लैनो लाबोनाय बेखौनो एग्लिफानोसै ओमफ्राय नै दहाय फुङावसो सिखारा बुट सोमब्रबलायनानै जाबाय आरोना बेनो आदारा भाजा आलु दरसे होगोन सिन्था गैया बहायहांबायानो आं माने नै साराय गिदिराव लायबावसो बासकेटआवनो जालायनानै आरोना र' एवना लागोन आं दालिया गोदौगासिनो दङ एवबायनो महर आंना इदि जाबाय आरोना नै ओमफ्राय बुट गरनैसो जादां आं बुटखौबो हरबाय दै होथ'वाखै र' एसे दै होनांगौ रङासो एसे खम जाबाय दङासो साननि मोनानिहाय सोनाफोर लागावसो मोननाय लोगो लाबायबो ओमफ्राय नै हारा हाद्दि माबा माबि अख्रुब जादों मजा मोनोना बयलारखौबाथाय बेखौ लाबाय आरो आलु लाबाय सबाय बिमा लाबाय बुट लाबाय ओमफ्राय नै आसार हब्बासे लाबाय दालि लाबाय बास थुमलाबायनानै लागोनसै आं एसे दुमब्राहांनो हे इसोर स्र' दुगैखांनानै आङो आलारि बाथि होखांनानैसो नोंथांमोनखौ बिदाय लानोसै होननानै माने ब्लगखौ फोजोबनानै केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना माने दहाय जानानैनो बिदिनो ओरैबायदि फिसाजोखौ मुलि थुलि दौखांनानै आंबो बोरैबा दुलदां जानानै थांदों आरोना थांनानैनो ओमफ्राय सिखारनानै हबस्राव मोननानै रायजो राजाफोरनि बेलासिनि जानाय खांलायनानै दुगैनानैसो आलारि बाथि सावनानैसो नै मा होनना बुंबावनो आरोना अभार जाबाथाय बोरैबा उलार जाखायोना मानसिया आरो बोरैबा मोनायाव मेगन मोदै जादों आङो बिनि लोमजास्रो मास्रो गुजुगासिनोसो गथ'आ मुलियालाय जादों माथो खालामबावनो हामाबाथाय आरो डक्टरनावसो लांसै आङो बे मुलिफोरखौ एसे जाहोस्रांनानै जिखियानो जादोला सुनाफोर दिनैनि दिन आंना बिदिनो थांलायबाय आदारा आरो हेभि जालायबाय ओमफ्राय जाथ'ला सानदों बेसे गोबाव थिखिनो हायो पजिटिभनि सिगाङावबो होन्दोंमोन आङो जाथ'ला आङो दिनै जानानै होननानै मिनिनानैसो थैनोसै बेहा दा सुनाफोर आं बेखौनो दिनै एसे सेयार खालामलायबाय आंनि अबस्थाखौनो आरोना जाय नायलाङो जाय नायलाङा दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच बोरो मानसियालाय य'सो होनबावदों ड्रेस पाति गानस्लायस्रांबाय ओमफ्राय गुजुदोंसो हय गुजुनायखाय गाइखेरखौ होनबाबाय आङो जि गाइखेरखौनो बियो आरोना बियो दालिजों जादो होनबाय ओंखामखौ गाइखेरजों रोनावलागासिनो दङ समस्या